आं माजबाद बियाबनि जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखो थांनाय नोंथांमोननि बोसोरारि जथुम्मायावबो लोगो मोनबाय आरो जोंनि उदालगुरियाव थानाय जिल्लानि रिसार्च सेन्टारावबो माखासेखौ लोगो मोननो हादों। धोरोमनि खोथाफोरखौ जों खनले सावरायनांगौ जायो। खनले सावरायनायनि उनावसो जों धोरोमनि गुबै खोथाफोरखौ मिन्थिनो हायो। दा बेबायदियै माखासे खोथाफोरखौ आं बुंनायखौनो बुंफिनलांनाय जागोन। नोंथांमोना गाज्रि दामोन। धोरोमनि खोथाया जोबनो गैया, जों खोनासंनांगोन। आरो जायफोरा आंनि बुंनायफोरखौ खोनासंनो मोनाखै बिथांमोना गोसो होनानै एसे खोनासंगोन होननानै सानदों। थि मोनसे आयदाबो होआखैब्लाबो दिनैनि थांखिया जोंनि मागोनि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि सायाव बुंनांगौ दङ। नाथाय बेखौ बुंनांगौनि बारा गोलाव खोथा गैया। दा बेखौ दोनथ'नानै आङो धोरोमनि माखासे सिजौआरिनि खोथा, जों जाफोरखौ जों रोंनांगौ, जाबादि जानांगौ जोङो, बिनि सायावनो आं गाहायै बुंग्रोगोन। दा मोनसे खोथा थाहैबाय, जोंहा रिसार्च स्टुडेन्ट राजीव गान्धी इउनिभार्सिटिनि जा बिथां आंनि गथ'नि बैसोनि मुरपत्र खम तेखेत नाथ আছে। এতিয়া তেখেতে যেহেতু ধৰ্মীয় দিশত বড়োসকলৰ ধৰ্মীয় দিশত ৰিচাৰ্চ কৰি আছে, গৱেষণা কৰি আছে, সেইকাৰণে দুই এটা মই অসমীয়াটো কম, ক্ষমা কৰিব, नोंथांमोना निमाहा होनांगोन। बिथाङा जोंनि धोरोमनि सायाव रिसार्च खालामदों, बिजिरदों। बिथाङा बिजिरनाया जोबनाय उनाव बिथाङा सासे डक्टरेट टाइटेल लानानै फैगोन, नङा होमबा? जोंनि खाथियाव सासे गोरों मानसि दङ स्टाडि खालामबाय थानाय। दा बेखायनो आं एसे असमियायै जायखौ बुंनांगौ बेखौबो एसे फंफा फंनै बुंफादेरसिगोन। दायो जों गिबियावनो धोरोमनि खोथाखौ एसे मिन्थिनांगौ दङ। जे धोरोम बुंबाय थादों, जोंनो मानो धोरोमखौ नांगौ जाखो, जों बेखौ एसे मिन्थिग्रोनांगौ। नङाब्लाथ' धोरोमनि खोथायानो फैया, नङा होमबा? इसोरनि खोथायानो फैया। इसोरखौ जों मानो नागिरदों? इसोरखौ नागिरनो थांनायाव मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों जों गाबज्रिदों, नागिरदों। बेनिनो माखासे नेमखान्थियानो धोरोम जादों, जायखौ असमियाव धर्म होननानै बुंदों। दा माखासेया बे धोरोमनि खोथाखौ रुजुनानै बुंदों जे धोरोमखौ दोनदालजों रुजुदों होनदों, बा रुजुनाय जादों दोनदालजों। नंगौबो खोमा। दा मानो रुजुदों, मानो बुंदों, जों बेखौ एसे बिजिरना नायनाया जोंनि थाखाय गोनांथि दङ। दा मानसिफोरा बुङो मानसियालाय इसोरनि बयनिख्रुइबो देरसिन जिबि होननानै बुंदों। इसोरा जेसेबां जिब जिबि सोरजिदों, बे जिब जिबिफोरनि मादाव मानसियालायनो बयनिख्रुइ देरसिन जिबिनो। दा नंगौना नङा देरसिन जिबि? खिन्थु जोंनिनो पण्डितफोरा बुंदों मानसियाबो जन्थुसो, जुनादसो होननानै बुंदों। आरो माबादि जुनाद? मानसिया बयनिख्रुइ गिख्रंथाव जुनाद होननानै बुंदों। এই যে ঈশ্বৰৰ সৃষ্টি, জীৱ ভিতৰত মানুহেনো শ্ৰেষ্ঠ জীৱ, কিন্তু পণ্ডিতসকলে কৈছে মানুহ এটা জন্তু। আৰু সেই আখৰিক শক্তিসমূহ নাশ কৰিবৰ কাৰণে, দমন কৰিবৰ কাৰণে ধৰ্মৰ প্ৰয়োজন হৈছে। दा बै जोंनियाव थानाय उसुरबादिनि आखल आखुखौ दमन खालामनो थाखायनो जोंनो धोरोमनि गोनांथि जानानै फैदों। दा बे धोरोमा मा? जों इसोरनि सृष्टि खालामजानाय जों बयनिख्रुइ देरसिन जिबि नंगौ नामा? लोगो लोगोनो बियो बेरायथिंनो हाया। 6 मास 7 मासनि उनावहा मानसिया आथिं थोंब्रैजों बेरायो होनदों। जों आखाइखौबो लाफानानै जोङो मानबायथिंनो गोरों जायो। बेनिफ्राय जेला बोसोरसे जागोन, 9 दान जागोन, जों दिंदिङायना थाबायनो आथिं थोंनैजों जों बेरायनो रोंगौ जायो। बिनिफ्राय देरगोन लावगोन, जेला जोङो बैसो जागोन, थोंथाम आथिंजों जोङो बेरायनांगौ जायो। थारमाने जोङो ओरैबायदि लोरबां जागोन, जोंनो गंसे लावथि नांगौ जागोन। बेखौनो बुंदों थोंथाम आथिंजों बेरायनाय। होमबा इसोरा बिनि थाखायनो हरदोंमोन खोमा जे नोंसोरो ओरैबायदि हाल सालजों नोंसोरो जिउ खुंनांगोन। এই যে জীৱশ্ৰেষ্ঠ মানৱক ঈশ্বৰে এটা সুকীয়াভাৱে জন্ম দিয়া বুলি আমি ধৰি লৈছোঁ।
অন্য জীৱ জন্তুৰ দৰে জন্মগ্ৰহণ কৰাৰ মুহূৰ্ততে বা 10-5 মিনিটৰ ভিতৰতে লৰি ফুৰিব নোৱাৰে, দৌৰিব নোৱাৰে মানুহে, কিন্তু জীৱ জন্তুই দৌৰিব পাৰে। মানুহে প্ৰথমতে জন্মৰ 6 মাহমান পিছত 4খন ভৰিৰে খোজ কাঢ়ে, আকৌ যেতিয়া 9 মাহ 10 মাহ 1 বছৰ হ'ব তেতিয়া 2খন ভৰিৰে খোজ কাঢ়ে, আকৌ শেষত যেতিয়া বয়স বাঢ়িব বৃদ্ধ অৱস্থা হ'ব তেতিয়া 3টা ভৰিৰে 3খন ঠেঙেৰে খোজ কাঢ়ে বুলি কৈছে। এইটো অৱস্থা কিয় দিলে ঈশ্বৰে? তেওঁ জানিছে যে এই মানুহক মই বুদ্ধিমান হিচাপে সৃষ্টি কৰিলোঁ, কিন্তু তেখেতসকলক এনেকুৱা ধৰণৰ অৱস্থা সৃষ্টি নকৰিলে হয়তো সিহঁতে এই পৃথিৱীখন বিশ্ব ব্ৰহ্মাণ্ড ধ্বংস কৰিব। বোধহয় ঈশ্বৰে তাকে জানিছিল, যাৰ কাৰণে আমাক ধৰ্মৰ प्रयोजन হয়েছে, जायनि थाखाय जोंनो धोरोमखौ नांगौ जादों। नङाबा इसोरा बै एसेबां सोलोगोरा मानसिया निश्चय बबेबा मोनसे समाव बे बुहुमखौनो सिलिंखार खालामगोन बेबायदि निश्चय सानदोंमोन खोमा। बेखायनो मानसिखौ बेबायदि मोनथाम हाल-सालनि गेजेरजों जोंखौ जोनोम होदों। जों मानिनांगोन, जों फोथायना लानांगोन। दा बेखायनो धोरोमा मा दायो? इंलिस फरायनो गोरोंफोरा रोंगौ, माखासे लेखा गोरोंफोरा दङ, जा सारमोन दङ, जा बे नाथा दङ, इंराजियाव बुंदों we tie a cow not only to save the crops but also to save the cow from beating। मानदों जोङो मोसौखौ खायो, दोनदाल होयो, गुबुननि आबादखौ दाजाथों होननानैल' नङा, बियो मालायनि आबादखौ जानानै जाहाथे दा बुजाथों, दा साजा मोनथों, बिनि थाखायसो मोसौखौ दोनदाल होनाय जायो होनदों। नंगौ ना होमबा खोथाया? दोनदालजों जे रुजुदों, दो माने दोनदाल, हो माने होनाय बा हमथानाय, होमबा रैखा खालामनाय बेबायदि। थारमाने मोसौखौ जों खानानै 2 खारनाव खाना दोनदों, बियो खायाब्ला मालायनि आबादखौ जाहैगोन, आरो मालायनि आबादखौ जानायल' नङा, बियो बै आबादारिजों, आबादनि बिगोमाजों बियो बुजागोन। बेनिखायनो जाहाथे बियो दा बुजाथों, बिनि थाखाय मोसौखौ खानाय जायो होनदों। होमबा जों मानसिखौबो जों अनेक गाज्रि खामानि मावो, सोरनिबा खावनानै जानो हागौ, खावना लाबोफ्लांनो हागौ, नङा होमबा? हिंसा खालामो। दा बेनिफ्राय जाहाथे बारग'नो हायो, बिनि थाखाय बे धोरोमा दोनदाल बादि, मोसौखौ दोनदाल होनानै हमथानाय बादि मानसिखौबो हमथायो, बेखौनो बुंदों। बुजिबाय नङा होमबा? आं खुब गोरलै रावाव बुंदों। दा बै जे दोनदालजों रुजुनाया আমাক এই এৰাল দিয়াৰ লগত তুলনা কৰিছে, যে গুৰু যে এৰাল দিয়ে, ইংৰাজীখিনি একেবাৰে বুজি পাইছে, আমাতকৈ বহুত জনা মানুহ। এই গুৰুৱে যাতে আনৰ শস্য খাবলৈ গৈ যাতে সি নিজেও কোপ নাখায়, তাৰ কাৰণেহে গুৰুক দৰৱ দিয়া হয়। সেইকাৰণে আমাৰ ধোৰোম শব্দটো দৰখৰ লগত তুলনা কৰা হৈছে। दा बेबायदि दा बे धोरोमा जों हमथानाय। दा जोंनि धर्मआ बाथौ होनदों। बाथौनि सोदोबखौ जोङो माखासे बेखेव बुंदों। बा माने मोनबा, थौ माने गोथौ, बाथौ। आरो बेखौनो मा होनदों? मोनबा हा, दै, बार, अर आरो अख्रां। इज ए किटि अफ तेज मुरुत ब्यम। संस्कृतआव बुङो किटि अफ तेज मुरुत ब्यम। बेखौनो हा, दै, बार, अर, अख्रां। असमियाव बेखौनो बुंदों, बेखौबो बायु, पानि, माटि, कुर्य आरो आकाश होननानैबो बुंदों, नङा होमबा? एखे। दा बेखौनो बै मोनबा एलिमेन्ट्सआ गैयाबा बे बुहुमाव जेबो मुवायानो सोरजिनो हाया। दै गैयाब्ला सोरजिनो हाया, अर गैयाब्लाबो बिदुं गैयाब्ला सोरजिनो हाया, हा गैयाब्ला सोरजिनो हाया। बे मोनबाखौ जोंनो नांखाथारगोन दे। दा बेनि सोलाय जोङो बा शब्दखौ बबेनिफ्राय लाबोदों? बर'फोरनि गेजेराव साननाय फारियाबो 1, 2, 3, 4, 5 बिनिफ्राय साननाय अनजिमा गैयामोननो गोदो जों मिन्थियै समनि। বড়োসকলে এই যে আমি হিসাব করি 1, 2, 3, 4, 5, 5ৰ পৰা হেনো কোনো শব্দ ব্যৱহাৰ কৰা নাছিল। বেখো মাবोरै বাহাयदोंमोन? सोरहाबा 5 बिघानिख्रुइ बारा हा दङ, बेयाव हयতো 100 बिघा हा थानो हागौ। बेखौ फोरमायनो थाखाय मा बुंदोंमोन? आमखा माहाजोना दहल बुगासे हा दङ होनदोंमोन। তাৰমানে এই 5ৰ পৰা যেহেতু আৰু 6, 7, 8 ক'ব নোৱাৰে, 100 বিঘা মাটি যে ক'ব পৰা নাই, সেইকাৰণে কৈছিল যে আমুক মাহাজনৰ এই যে মাদলটো বজাই দিলে যিমানলৈ শুনে সিমান মাটি আছে বুলি কৈছিল বুঢ়ীসকলে। বুজিবে না? তাৰমানে বেয়া গোবাং हा दङ। थाइनैजों जरासे, थाइब्रैजों
गरासे आरो बा हालिसेबो बुङो थाइब्रैजों फनायसे बै जे 20टाजों फनायसे जायो बुंनो हालियाना गराबाजों फनायसे थाइब्रैजों गरासेबो जायो 4टा 1 गरा 5 गराय 1 पन হয় गराबाजों फनायसे होनदों दा बिदिसो बुंदोंमोन बै जायगानिफ्राय नैनिफ्राय सोरनिबा बै हायार सेकेन्डारिखौनो बुंबाय आङो हायार सेकेन्डारिसिम थांनांगौबा बेसेबां खमायनांगोन 6 मिनिट 2 मिनिट बुंनो हालिया गय खान्दिसे जानाय सम लागोन फिसौ होनदोंमोन तारमाने हायार सेकेन्डारिলৈ যাবলৈ কিমান সময় লাগে ইয়াৰ পৰা 6 মিনিট কিন্তু পাছৰ পৰা যেহেতু ব্যৱহাৰেই নাই 6 বুলি কোৱা নাছিল যে তামোল এখন খোৱাৰ সময় ল'ব गय खान्दिसे जानाय सिनि सम लागोन बेलासि सोरबा आलासि फैदोंमोन आलासिया मब्ला मा समाव फैनाय 3 ब्रैखौबो बाहायामोन दाहारा गांसेनि बेला थांबायमोन दाहारा गांसे এই যে পশ্চিমৰ ঘৰৰ ছাটো এখন ধাৰীৰ সমান বহল হৈছিল তাৰমানে আহি সেই সময়টো নকৈ যে আলহী কেতিয়া কিমান সময়ত আহিছিল যে এখন ধাৰীৰ সমান ছাহ পৰিছিল दाहारा गांसेनि सायात गोग्लैबायमोन नङा होमबा दा बेबायदिसो बाहायदोंमोन दा बेबायदिनो साननायाबो बानिफ्रायनो फैनानै माखासे सोदोबफ्रा फैदों सेरसे सेरनै सेरथाम सेरब्रै सेरबा सेरबाजों पाल्लासे जालायबाय पाल्लासे पाल्लानै पाल्लाथाम पाल्लाब्रै पाल्लाबा बिदिसो सानदोंमोन जोङो दुगानो हायो दा बै धर्मआ जोंनि बे बाथौ धोरोमा दानि नामा दानि नङा जा समाव मानसिया सभ्यता सोदोमस्रियाव उत्तरन जादोंमोन जौगादोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि बाथौ धोरोमा मोजां रोखोमनि जाबोदों बा सोलिबोगासिनो दं हिन्दुआ मोनसे धर्म नङा हिन्दु होननानै धर्म गैया सनातन धर्मसो बुङो जों जायखौ हिन्दु हिन्दु बुङो बेखौ बुङो सनातन धर्म आमार तेखेत नाथाय जाने हिन्दु बोली धर्म ना इ सभ्यता हिन्दु धर्मखौ सनातन धर्म होनोमोन जाय धर्मआव इसोरखौ बिथांमोना जाया गुदिबो गैया जोबनायबो गैया आदि गैया अन्त गैया आदि अनन्त अनादि अनन्त होननानै बुङो दा बेबायदिनो बै समाव जोंनि सोदोमस्रिया मोनसे समावलाय जों फरायनासो मोन्दों दाबो दङनो बहाबा मानसिया गाननो जोमनो रोङामोन लंथं थायो मोजाङै संना खावना जानो रोङामोन गाननो जोमनो रोङामोन देलायनो रोङामोन बै आबाद मावनो रोङामोन फैयै फैयै मोनसे समाव सिन्धु दैमानि सेराव सोदोमस्रि दावगानाय मानसिफोरखौनो सिन्धु हिन्दुनिफ्रायनो हिन्दु सिन्धु हिन्दु होननानै बुंदों बे धर्म नङा हिन्दु दैमानि सेरफाङावहा बै सिभिलाइजेसना जौगाबोदोंमोन बेनि थाखायनो हिन्दु सिन्धु हिन्दु बे सभ्यतासो जोंबो सिन्धु सभ्यतानि मानसि सिन्धु सोदोमस्रिनि मानसि किन्तु हिन्दु धर्मनि मानसि नङा जों बे दा बुङो बयबो हिन्दु होननानै बुङो धर्मखौ नङा होमबा किन्तु बियो मोनसे सभ्यता बेखौ आसलते सनातन धर्म होननानै बुंनाय जायो दा बे आरो बै हिन्दु सोदोमस्रिनि मानसिफोरा हिन्दु सभ्यतानि सिन्धु सेरफाङाव जौगाखांनाय मानसिफोरा खाफालाव गोजा सिन्दुरनि फोथा लायो मानो लायोमोन पान्जाबखौ सप्त हिन्दु होननानैसो बुंनाय जायोमोन दानि जिथु पान्जाब बे पान्जाबखौ गोदो सप्त हिन्दु मोनस्नि दैमाया लोगो नांनाय मोनसे जायगा 7टा नदीर संगमस्थली खाफाला नंदों खाफालाव मा दोङो गन्थंथिं मोननै गुदुं दोङो बिथिंबो दै गयो बे मोननै दैमा खोमाथिं मोननै गुदुं दोङो मोनब्रै जाबाय बिथिंबो दै गयो मेगनाव मोननै गुदुं दोङो मेगनथिंबो दै गयो मोनब्रै 6टा मोनद' खुगा मोनस्नि बेनि
जरा नांनाय जायगाया लोगो नांनाय जायगाया खाफाल बेखायनो बै हिन्दु सोदोमस्रिनि मानसिफोरा सानजाथिं ओंखारनाय गोजा सानखौ नुनानैनो सिन्दुर लानो सोलोंदोंमोननो गोजा सिन्दुर बेसो दा बेबायदि दा बै माखासे खोथाफोरखौ जों बरनो नांसिगोन बै माखासे हिन्दु धर्म होननाय दा हिन्दुखौनो बुंफिनबाय दे आं बे सनातन धर्मनि मानसिफोरा दिनै बामुनफोरखौ मानिया माखारिया संकरि जाबाय नङा होमबा बामुनखौ मानिनो थाखाय संकरि जाबाय जों इसोरखौ बुजिनो हाया नामा आसलते बामुनफोरा मा बलगा टु गंगा होननाय बिजाबाव राहुल हंसकृतायमना लिरना दोनदों जे बै कौनौसनिफ्राय फैनाय ब्राह्मणफोरा जोसा माइरंजों मोसौ बेदरजों ओंखाम संग्रा रान्धनिसोमोन बलगा टु गंगा होननाय बिजाबखौ फरायबा मोनगोन राहुल हंसकृतायम होननाय पन्डिता लिरनानै गालांदों दा आसलते बामुना बर' शब्द এই যে বামুন শব্দ ই বড় শব্দ আমি বামুন বা মানে পাঁচ মুন মানে তা এই যে পাঁচটা ভূত পঞ্চভূত বায়ু পানি আকাশ বতাহ সৃষ্টিকর্তা ঈশ্বরক যে পূজা করে সেয়ে বামুন বড় শব্দ কিন্তু শব্দটো অপ্রভংশ হৈ আহি কি হল বামুন হৈ গল সেই নবগুণ থকা লুগুণ পিণ্ডা কপালত ফুট লোৱা মাথাত টিকা ৰখা ঠিকনি লাখিনাय बेखौसो मा बुङो ब्राह्मण बुङो बे नङा जों इसोर फुजियाखैमोन नामा जोंबो बामुनमोन जों এতিয়া আমি বামুন শব্দটো আমি আচলতে এতিয়া দৌৰি গোঠাৰী এনেকৈ আমি ব্যৱহাৰ কৰিছোঁ बे बामुन सोदोबा बर' सोदोब बामुननिफ्रायनो बामुन जादों যদি আমি অসমীয়াত খুদু বামুন মানে কি বাক্যাটোতো সেইটোকেই দিব যিসকল ঈশ্বৰক পূজা কৰে যোনে কপালত ফুট লয় চন্দনৰ যোনে টিকাত তুলসী বান্ধি লয় ঠিকনি লাখিয়ে নৱগুণ আছে সিহে বামুন बेखौसो बुंगोन बिथांमोना नङा होमबा बे नङा जों बेखायनो जों फरायनायाव मोनदोंमोन खाखालायनाबो मोनाखै खोमा आंनिख्रुइ बैसोआव उन्दै नालाय सासे लिरगिरिया लिरनाय मामोनथाय हिमालय আছে বেদ ধ্বনি নাই গংগা সৰস্বতী গংগা পাহৰিলো মই এইটো আমি পাইছিলোঁ আচ্ছা एसे बावबाय बेखौ हिमालय हाजोनि सेराव पाद' देखाव हिमालय सेरनि सेरावहा मा खालामोमोन आगोलनि ऋषि मुनिफोरा मा खालामोमोन ध्यान खालामोमोन तपस्या खालामोमोन आरो गंगा सरस्वती दैमायाव मा खालामोमोन बिसोरो बेद फरायोमोन बेद ध्वनि फरायोमोन दा बेखायनो सासे लिरगिरिया लिरदोंमोन आं एसे बावबाय गोदो जों फरायनो मोननाय नालाय हाइ स्कुलावनो हिमालय আছে तपस्या নাই বামুন আছে गंगा सरस्वती আছে बेद ध्वनि নাই ब्राह्मण আছে नवगुण নাই ब्राह्मण दाबो दोङो नाथाय ब्राह्मणा खुगानिफ्राय अर फोजोंनो हानाय ब्राह्मणा खुगानिफ्राय अर फोजोंनानै हुमसावनाय दायो बे बामुना गैलिया होननानै बुंदों गोदोनि मानसिफोरा हायोमोननो नङा होमबा आरो बे ऋषि मुनिफोरा मा गंगा सरस्वतीयाव बेद फरायोमोन बेद ध्वनि खालामोमोन हिमालय हाजोआव तपस्या खालामोमोन दा बे जोंनि समाव सोरबा बर' मानसि बे ऋषि मुनिफोर थानो हागौमोन दा बे बेदखौबो ऋषि मुनिफोरा लिरदों सासे ऋषिया लिरदों मुनिया लिरदों नाथाय बेदा मामोन श्रुति श्रुतिसो मोनदों सोरनिबा खासे खुगानिफ्राय खुगा खोनानै बास्लायलाङै लाङै थांनायसो मोनदों बे लिरनाय महराव गैयामोन बेदा दा बेखायनो असमियाव मा बुङो मुखे आसार मुखे बेद होनना बुङो नंगौ जोंनियानो बर'फोरनियानो खुगाजों खुगा बुंबायना नेमफोरानो आसार जानानै थादों बेनो मोनसे बेद बादि जादों दा बेखौ जों बेदनिफ्राय लाबोदों बे नङा जोंनि खायफा लिडारफोरानो बुंनो हागौ बेदनि खोथाखौ मानो बुंदों
बे नङा बिथांमोना स्वीकार खालामदोंबा मुखैया सार मुखै बेद होननानै होमबा जों बे खोथाखौ बुंनांगोन बेदनिफ्रायनो जोंहा बाद फैदों बेदा मोनब्रै ऋग बेद जुजुबेद खाम बेद अथर्ब बेद जोंहा बादा मोनबा नङा होमबा जायखौ जोङो बाद बुंनाय जादों बादनि खोथाखौ आं दिनै बुंलिया जोंनियावबो मोनबा बाद दङ मोनबा आसार दङ फोरबोखौबो जों मोनबा फोरबो फालियो दा बेबायदि दा बेखायनो बै माखासे धोरोमनि खोथाफोरखौ जोङो लाना फैनांगोन नाथाय गुबुन धोरोमनिया माखासे सिम्बलिक सावगारिजों माखासे खोथाफोरखौ फोरमायनानै मानसिखौ सिजौआरि गियान आध्यात्मिक गियान होनो थाखाय थांदों जोंनि बाथौआव दायो बेफोर फैथ'वाखै बै जे सिजौआरि गियान होनाय स्पिरिचुवेल नलेज होनाय जोंनियाव गैथ'वा सनातन धर्म एबा हिन्दुनि मोनसे खोथाखौ आं उदाहरन लाबोनो नागिरदों आं बुंदों खोमा सिगाङाव बिथांमोननि मन्दिरनि सिगाङाव मा थायो मासे खुगा ब्लां ब्लां सिनाय हाथाय दाजिनानै थानाय मानै सिंह थायो नंगौना सिंह थायो मन्दिरनि मोखांफोराव नुदोंना बययावबो थायो मा जों मन्दिराव हाबनांगौ इसोरखौ गाबज्रिनाय सिंहखौ खुलुमग्रोना फैनांगौ नामा हे सिंह होननानै बे नङा सिंहआ जाबाय रागाजों रुजुनाय मोनसे सिम्बलिक रागा এই যে गोथार थानसालियाव थांनानै नोंथाङा जुदि इसोरखौ मोननो लुबैदोंबा नोंनि लोगोआव थानाय देहायाव थानाय जिथु रिपु सुथुरफोर लोभ मोह काम क्रोध मद मात्सर्य होनना बुङो मानसिनियाव लुबैनाय मुहिनाय हायनानि गोसो दुगानाय रागा ओरै दोङो बे रागाखौ मन्दिरनि मोखाङावनो गारना फै होमबासो नों इसोरखौ मोननो हागोन सिंहजों बेखौनो बुंनो थांदों मानसिखौ बिदिसो आध्यात्मिक गियानखौ होदों स्पिरिचुवेल नलेजखौ होदों मानसिनाव बिसोर थायो आंनियावबो दं रागा दं नङा होमबा आंनियावबो दुगानाय दं आंनियावबो मा दोङो अनेक दानि जायखौ मोनबा सुथुर बुंबाय आङो बेफोर आंनियावबो दं खिन्थु बेखौ जों खासोमनो नांगोन जायखौ गोदोनि बर'नि गिबि थुनलाइ लावबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम थियबारसोम बर'नि प्रथम साहित्य लावबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम थियबारसोम लाव माने गोलाव बा माने मोनबा जाय मैथाइ बर'आव बेखौ मैथाइ बुंदों जायखौ असमियाव बुंदों ज्ञानेन्द्रिय जेरै कर्मनेन्द्रिय आरो जायखौ मोनसे थत मैथाइ ज्ञानेन्द्रिय कर्मनेन्द्रिय आरो ज्ञानेन्द्रिय होनना बुंदों जायजों खामानि मावो आखाइजों खुगाजों जायो खियो हासुयो खामानि मावनाय बेखौ कर्मनेन्द्रिय होनदों बर'आव बुंदों माव मैथाइ बिगुरजों सालायजों मेगनजों खोमाजों जोङो थत मोनो मिन्थिनो मोनो बेखौ बुंदों ज्ञानेन्द्रिय बर'आव बुंदों थत मैथाइ दा बेफोरखौ मा खालामो बै रिपुफोरा सुथुरफोरा मा खालामो जोंखौ दैदेनो दा बेनि थाखायनो बै जोंनि रागाखौ मा खालामनो होदोंमोन इसोरखौ मोननांगौब्ला दरखङावनो गारबो होनदों रागाया आंनियावबो दङ नङा होमबा रागाया आंनियावबो दं दा जोंनाव मैलाया जोंनाव उदै सिङावनो मैला दं नङा होमबा आंनि गन्थङाव गुंग्राय दं उदैयाव खि दं नङा होमबा आं खिनो ओंखारदोंना खाथियावनो खिबा खाथियावनो मुजुदै गारबा आंखौ गाज्रि मानसि बुंगोन नङा होमबा दा बेबायदि आंनियाव थानाय रागाखौ एखनबा आङो गथ'खौ रायनांगौ जानो हागौ गाज्रि खामानि मावोबा नों बे खामानिखौ मानो मावदों आं बुंनोबो गोनां जानो हागौ नङा होमबा बुंनोबो गोनां जानो हागौ बेखायनो सम लानानैसो बाहायनांगौ होनना बुंदों आरो दा बेबायदि दा बेखायनो जों माखासे खोथाफोरखौ मिन्थियोब्लासो जों इसोरनि खाथियाव जोङो थांनो हायो आरो इसोरखौ मोननो हायो होननानै बुंदों दा बेखौ खासोमनो होदों बे कर्मनेन्द्रिय आरो ज्ञानेन्द्रियजों नों माखासे गाज्रि खामानि मावफ्लांनो हागौ माखौबा लुबैनायनि गेजेरजों माखौबा नुनानै थांगोन मुहिनानै नों बेखौ न'सिम लांनो लुबैनानै नों खावनानै लाबोफ्लांनो हागौ बेनो मोनसे पाप अनैतिक खामानि अनियम जाय नितियाव गोलैया बेफोरखौनो पाप होननानै बुङो मानसिया जि बुङो पाप खालामनो मोना बेखौ असमियाव बुङो बेखन अथ्र बेखन होननानै बुंदों असमियात बेखনৰ কথা এটা আছে बेखन अथ्रता मा बेखना असमियाव बुंनाया खिन्थु असमिया इंराजि बाङालिनि लोगोआव खोथा गैया आध्यात्मिक गियाननि खोथाया बे बर'बो जानो हागौ भाषाया हारसाबो जानो हागौ जियानो जाथों असमियाव बुंदों बृथा भ्रमण
ओरैनो थाबायथिंबाय बायनाय खामानि दामानि गैया बेबो होनो अनैतिक खाम नेमनि गेजेराव गोलैयै खामानि बेखौ खालामोब्लानो पाप नाङोनो अर्थ अपहरन थाखा फैसा खावनाय सोरनिफ्राय खावोबा बेबो पाप बेखौ बुंदों बैसागमन गाज्रि आखल आखुनि सासे बैथालि मानसिनि खाथियाव थांनाय बे अनैतिक काम बेयो पाप जायो सानाव उन्दुनाय बेबो पाप दिনত खुवा दिबानिन्द्रा इयो बोले बेखनत परे पाप হয় सानाव उन्दुनाया पाप जायोनो दा गोलोम बोथोर फैहांबायना सानाव बिराद उन्दुनो ओंखारो दिনত তিনিটা অবস্থার মানুহে শুব পাৰে একেবাৰে কেঁচুৱা এজন বেমাৰী বেমাৰী মানसिया आरो एजन बृद्ध बोराय मानसिया सानाव उन्दुयोनो मोजां देहा गोग्गो देहानि मानसिया सानाव उन्दुनाङानो बेबोनो अनैतिक गाज्रि नेमनि खामानि जायोनो बेबोनो पाप जायोनो गोसोआव थागोन ना सानाव उन्दुनाङा दा जेराव जादों गासै माखासे धोरोमनि बानिफोरा साइन्टिफिक माने कस बिगियान सम्मत कारन दोङो जाय धर्मआव बिगियान गैया बे धर्मआ बारा मोजां थिग जानाय नङा नेम निथिया जोंनि बाथौ धर्मआव बिगियान दङ बिगियान दोङो बेखायनो पण्डितफोरा बुंदों बिगियान गैयाब्ला धर्मआ खाना आरो धर्म गैयाब्ला बिगियाना लेंग्रा होननानै बुंदों पंगु जाय बिगियाना धर्म गैया बे पंगु लेंग्रा जाय धर्मआव बिगियान गैया बे खाना होननानै बुंदों जोंनि बाथौ धोरोमा मोनफ्रोमबो बिगियान सम्मत कारन दोङो मेर हेबनायनिफ्राय बान्दो खानायनिफ्राय माखासे नेम निथिनि गेजेराव माखासे बिगियानफोरा हाबफादेरना दंजोबो आध्यात्मिकाव जुक्ति बान होनो हायो किन्तु धर्मआव जुक्ति गैया आध्यात्मिकत जुक्ति আছে किन्तु धर्मत जुक्ति নাই बेखौ बुजिना लानांगोन जोङो धोरोमाव जुक्ति होनो हाया बान होनाङा नोङो किन्तु जोंनि आध्यात्मिक बे मानो जाखो मानो खालामनांगौ बेयाव बान दोङो जुक्ति दोङो अ नंगौबोथ' ना जायखौ जों गनायनांगोन बे दानि आं जे सिंहनि खोथा बुंबाय बे जाबाय बान मोनसे जुक्ति होबाय नंगौ रागाखौ नों गारबो होमबासो इसोरखौ मोननो हागोन नङाबा नों दौरिखौनो दौसिखौनो बुफ्लांनोबोथ' हागौ नङा होमबा बेखौनो बुङाखै आरो बै मानसिनि सुथुरफोरनि गेजेराव रागायानो बयनिख्रुइ देरसिन सुथुरनो আমাৰ দেহত থকা এই ৰিপুবিলাকৰ ভিতৰত ক্ৰোধেই বোলে আটাইতকৈ ডাঙৰ শত্ৰু একে লেঠাৰিয়ে 9 ঘণ্টা কাম কৰি থাকিলে যিমান আয়ু ক্ষতি হয় 15 মিনিট খং কৰিলে বা ৰাগ কৰি থাকিলে সিমানেই আয়ু টুটি যায় বুজি मोनदों ना ओंथोरजयै 9 घन्टा खामानि मावबाय थायोब्ला 9 घन्टा खामानि मावबाय थाब्ला जेसेबां आयुखा गुसुं जागोन सुंगोन 15 मिनिट रागा जोंबाय थाबा बिसिनिनो आयुखा खमियोनो कारनखौ बुजि मोनदों ना नों माखौबा रागा जोंबाय आरो एकदम सान्दुङाव माइ हानाय बोथोराव सान्दुङाव लाफाजों लाइजों मिद्रु मैगंजों ना सिंगिजों नङाबा ना गोरिजों ओंखाम जाबाय थानाय समाव सेथ्लायाव हा जायोना बर'फोरा बाथोनबो थागोन मस्ला गोथांनि बाथोन न'नि फिसिनाय दाउस्रिया बाथोनखौ थब खेबखांनानै लाना खारबाय बिराद रागा जोंबायना 10-15 मिनिटनिबो बारा रागा जोंनानै खुबैनासो होबाय फिसिनाय दाउस्रिखौनो नांबाय दैस्लुङाव दोननाय हानि दैहुआ बायबाय नङा नोंनि इन्जुराव नांबाय दासो पाका न'बाबो रङा खारगोन खुबैना होबाय गन्द्राया इन्जुरा जिलांबाय नंगौना नङा दा बेखायनो 15 मिनिटनिबो बारा रागा जोंनो नाङानो बेसि फिसा रागा जोंलायब्लाबो बारा सम रागा जोंनो नाङा दसे सम रागा जोंनानै रायबाय आरो नङा होमबा बेसो दा बेखायनो माखासे खोथाफोरा जोंखौ बिराद मोजां धोरोमनि खोथा इसोरखौ फोथायनायनि खोथाफोरखौ बुंनानै गालांदों दा खिन्थु जों बेखायनो जों मिथिनांसिगोन जों धोरोमखौ लाफानानै जोङो गावनि थांखियाव जों सहैनो हानांगोन जों साफा मानसि मोजां मानसि जानो हानांगोन समाजाबो फोसाबनांगोनबा जोङो समाजखान्थि राजखान्थि रांखान्थि धोरोमखान्थि जों गासैयावनो जोङो मा जानो हानांगोन जोङो साखाफारा जानो हानांगोन जों जौगानो हानांगोन
लेखा फराबो गोरों जानांगोन जोङो लेखा फरा गोरों जायाबा बेयावबो जोङो हारिखौ दानो हानाय नङा नों समाजखौ सिबिनो हानाय नङा दा बेखायनो बिमाफोरखौ थांखिनानै आं बुंनो नागिरदों बिमाफोरनियाव माखासे दायित्वफोर दोङो बिबानफोर दोङो स्वामी विवेकानन्दआ बुंदोंमोन सासे पण्डित सराय এখন देवकारे उरिब नुवारे दाउआ मोनसेल' देनाजों एबा गांखंजों बिरनो हाया दाउआ बिरनांगौब्ला गोजौआव बिनो गांखं मोननैखौबो नांगोन बेजों मा बुंदों जे समाज मोनसेया जौगानो नांगौब्ला गांखं मोनसेजों जाया एबा हौवाफोराल' लेखा फरा गोरों जाबानो जाया बै समाव मोनसे समावहाय हिनजाव माहारिखौ लेखा फरा फरायनो होआमोन नालाय नङा होमबा समाज मोनसे जौगानांगौब्ला हिनजाव माहारियाबो समान समान जौगानांगोन लेखा फरा सोलोंनांगोन होननानै बुंदों बेजों फोरोंदों आरो बेनिफ्राय मोनसे थांखियाव सहैनांगौब्ला विवेकानन्दआनो बुंफिनदों नों जुदि नोंनि थांखियाव सहैनांगौब्ला नोंथांनि फारसे आखायाव जोलुर बल आरो फारसे आखायाव धोरोम बिजाब थानांगोन बे धोरोम बिजाबा गीता जानो हागौ कुरान जानो हागौ गिबि बिथाइ जानो हागौ गोथार मैखुन जानो हागौ बाइबेल जानो हागौ सोरबा धर्मखौ थांखिना बुङाखै जे फारसे आखायाव बल थानांगोन जोलुर आरो फारसे आखायाव धोरोम बिजाब थानांगोन भारतनि फरायसाफोरखौ थांखिनानै बुंदोंमोन बे फरायसाफोरनि थाखायल' नङा बे जोंनि थाखायबो बयनि थाखायबो बेजों मा बुंदों जों 11 जन प्लेयारा 22 जन प्लेयार मोननै दोलोजों 11 22 प्लेयारा बल गेलेयो गल खुन्थि थनैनि गेजेराव सासे गलकिपार थायो बलखौ हमथाग्रा बै जुदि गुबुन मोनसे हेंथा दोलोआ जुदि बेखौ बल स्कर खालामनांगौबा गोल होनांगौब्ला मोननै खुन्थियानि गेजेरजों नोङो जोसननांगोन बलखौ होमबा नोंथांनि मेगननि थांखिया लैखोआ बिराद मोजां जानांगोन जुदि जोनायाव तारनि बारनि साइथिं थाङोबा मुथिंबा साइडथिं थाङोब्ला नों गल होनो हानाय नङा बेनि थाखायनो नोंथाङाबो जुदि डाक्टर जानो लुबैदों नोंथाङा नार्स जानो लुबैदों उकिल जानो लुबैदों उकिलनि थाखाय मा फरायनांगोन नार्सनि डाक्टरनि थाखाय मा फरायनांगोन इन्जिनियार जानोबा मा फरायनांगोन बे थांखिखौ मेट्रिक होनायनि सिगांनिफ्रायनो नोंथाङा साननो हानांगोन उन्दैनिफ्रायनो साननो हानांगोन होमब्लासो बै थांखियाव सहैनो हागोन नों डाक्टरनि थाखाय नों जुदि साइन्स फरायदोंबा डाक्टर फरायहैनो हागोन इन्जिनियार जानो हागोन उकिल जानो थाखाय नोंथाङा जुदि ल' फरायहैनांगोन ल' फरायनानै सासे उकिल जानो हागोन बेखौ जुदि खालामाबासिनो उकिल जागौमोन होनबाथ' जानाय नङा बै थांखियाव लाबाय जेनेबा थांखिखौ खिन्थु थांखियाव जाफुंहोनांगौबा नोंहा मा थानांगोन धोरोम थानांगोन होनना बुंदों नङाब्ला नोंहा देहाफोर नोरजिया जानो हागौ बहाबा सौथुहैगोन बेनि थाखायनो फारसे आखायाव धोरोम थानांगोन होनना बुंदों फरायसा फरायसुलिमोनाबो धोरोमखौ लाखिनो हानांगोन नङाबा बिमा बिफाखौ थगायफ्लांगोन बिमा बिफाखौ थगायबा गल जागोन सौथुहैगोन बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगोन होमब्लासो दा सासे गुबै मानसि जानो हागोन नोंथांनि थांखियाव सहैनो हागोन बेबायदि दा बेखायनो जोंखौ ओरैबायदि बुजायदों फिसाज्लाखौ सिनाय जुलिनि उनाव गावनि बिसिखौ सिनाय बोराय बैसोआव गावनि फंबायखौ सिनाय सम्पति राननायाव बाहागो खालामनायाव आरो इसोरखौ सिनाय खैफोदनि समाव होनना बुंदों जे पुत्रक सिनिबा बिबाहर पिছত बारिजाक सिनिबा बृद्ध काলত भात्रिक सिनिबा सम्पतर भागत इसोरक सिनिबा संकटर काলত होनदों एखेबारे फिसाफोरखौ दाव अनो दा गोदान होलायदो दे मबाइलफोराव बुंदों जा आइजोफोरखौ थांखिनानै बुङो जिएकक सिनिबा जौबन कालत होनना बेखौबो लगायना होलायबाय फिसा हिन्जावफोरखौबो अनो फिसाज्लाखौबो अनो हाबा जाखांनायनि उनाव बिहामजोआ BA पास MA पास साकरि लानायनो हाबानि दाननैनि उनाव ओंखाम दोआ थुब्ला गावबाय नङा होमबा बेलेग जाबाय फिसाजोखौ दाव फोरोंबाय एखेबारे हाई स्कुल कलेज पास जाबाय पास जानायनि उनाव बिमा बिफानि गन्थंखौ हानानै गुबुन धोरोमनि हौवासाजों खारफालांबाय बेखायनो जिएकक सिनिबा बा कयनाक सिनिबा जौबन कालत होनदों हौवा हिन्जाव बिराद अनलायलायो न'खरखौबो गोम खालामबाय नाथाय हौवाया फिसाया जेला बोरायबाय बिसनावनो खिबाय बिसनावनो हासुबाय गावनि बिसिया
जोथोन लाबाय लाहै लाहै बानानै मा बुंनोसै बेमारिया थैनोबो रोङा नङा होमबा बुङोना बुङा बुङो जा मादैया नंगौ होनदों नंगौ खोथाया होमबा गावनि बिसिखौ बेसेबां फिसायखौ फुजियो बेखौ बै बृद्ध बोराय समावसो बुजि मोनगोन सिनायगोन होनदों फिसाला गोम गोम बिदा फंबाय न'खर फाथिबाय बेलेगा जेनेबा जागोन बेखौ मानिबाय जेला हा हुखौ बिफानि भागोखौ रानबाय बै समावसो बिदाया जुदि बारा लायोबा बिदाया बुंगोन आं आइनिबो आफानिबो खारजिखौ खालामदों नोंसोर देराखैनोमोन आंनो हाखौ बिगासे बारा हो होनबा बिफाङा खबरदार खथासेबो लेसासेबो हा बारा लानो मोननाय नङा होमबा दानलाय खुलायबो जायो बै सम्पति राननायावसो बिदा फंबायखौ सिनायो होनना बुंदों दा बेबायदि जानाङा बेबायदि जोंनि बिथिं खारजोफोरावहा ना बेदर गैलिया नोंथांमोननिथिं जाथ'वाखै जां धोरोम बिजाबाव लिरना दोनाखैब्लाबो जोङो ना बेदरखौ जों मा खालामदों बन्द' खालामदों बे कुनु धर्मनि माबा नङा बियो जों मोनसे साननानै दिनै सासे गथ' सेंग्रा बैसोनि 20 बोसोर 25 बोसोरनि सेंग्रा थैबाय 10 दिननि उनावनो दाहा गारनानै खारजो सारदुखौ खालामनोसै ना बेदर जों जानो बोरैबा मोनो जालिया बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै खालामथ'नाय जादों आरो खिन्थु बेल' नङा खोथाया अनेक खोथाबो भितराव हाबना थाबोयो आरो दानि सेंग्राफोरा लेखा गोरों सेंग्राफोरा जोंनि गथ' दै सोरबा सेंग्राखौ रायदों होनना बुङा जोंनि गथ' नङा होमबा गावनि बिमा बिफानि सारदखौ हले थाखा फैसा खरसा खामा खिन्थु गावनि बिखुमजो बिहावा थैयोबा खाथाम जुदि बिजामादै दोङोबा साथामनि माथाम अमा 1 कुइन्टेल 3 कुइन्टेल अमा बिखुमजोनि खारजोआव खिन्थु बिफानि बिमानि खारजोआव अमा होनो थान मोनो नंगौना अमा होआ बिदाया साख्रि मावबाय नों साख्रि मावदोंलै नों अमाखौ हो मानो जानांगौ बिखुमजो बिहावखौ अननाङा बेखौबो बुङाखै आं माबा हाबा जागादानफोरा जोंनि बिहामजोफोरा गाज्रि मोनगोन अननांगौ जेबो नङा खिन्थु गावनि बिफाखौ गारनानै गावनि बिखुमजोआसो देरसिन जाबाय नामा बेथ' जानो हाया नङा होमबा जानो हाया बर' सेंग्रा सिख्लाफोरानो गावनि बिमा बिफाखौ मात्र खेबनैल' खुलुमोनो माख्लि हाबा खालिबो एकदम बोराय गाहेलाफ्रा बुंगोन ओइ नोमफाखौ खुलुम बिफाखौ लिंना लानानै गथ'खौ खाथियाव लाना थांनांगोन खैनाखौबो बा फिसालाखौ खैना लायनो जाबायना नोमफाया खुलुम बिमाखौ खुलुम नोमाखौ अब्लासो खुलुमो नङाबा सिगांनिफ्राय खुलुमफेरथाराखै थैखालिल' खुलुमगोन खिन्थु जुदि बै मानसिया जुदि जय गुरु धर्म लायोबा बापरे बाप बहाबा थांनोबो आइ थांनोसै जय गुरु सबखौबो जय गुरु बाथौ बुंनो हाया नामा हायो नङा होमबा आदा फैबायना खुलुमबाय जय बोराइ बाथौ बुंनो हायो गुबुन धर्म लाबासो हायो बे जानाङा गावनि बिमाया जोनोम होनाय बिमाया बेङिरि लेखा फरा रोङि खानायखौ मोजां खानना लानो रोङि देलायनो रोङि जानोबो हागौ होमबाबो बियो आंनि बिमा मालाय एखेबारे देलाय पाउडार स्नु लानाय लिपस्टिक लानाय आइब्रु लानाय मोजां गाननाय बेसो आंनि बिमा बे नङा खिन्थु जोंनि मानसिया गावनि बिमाखौ मुगैनानै थारमाने गावनि धोरोमखौ मुगैनाय माने गावनि बिमाखौ मुगैनाय बेलेग धोरोमखौ आजावो बे मोजां नङा बेबायदि दा बेखायनो बेबायदि खोथा अनेक खोथाफोरजों गियान होनो हायो होनांगौ बेबायदि दा बेखाय आं बारा गोलाव खालामनो नामा आबादगिरि आदसा जायजादों मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों बेखौ बुंजायामोन माबा एसे बुंसिगोन आं जोंनि दिनैनि साना मा बे दिनैनि बे सानखौ जों खालामदों इस्टाब्लिश खालामनो थाखाय जोङो मोनसे खोथाखौ सानबाय थादों नङाबा नोंसोरना फोरबोआ मोनबा माथो होनगोन 6टा बेखौ मोनसे फोरबो होनना बुंगोन 6टा माथो मोनबा मोननो बेलाय मा जालायखो दा बेखौ आं एसे बुंनो नागिरदों 1992 16 मे बुद्ध पुर्णिमा सानाव गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बाथौ धोरोमारि आफाद अल बाथौ रिलिजियास इउनियनखौ जोनोम होनाय जादोंमोन
92आव मेनि 16 तारिख बुद्ध पुर्णिमा बै सानखालि बुद्धनि जोनोम जानाय आरो थैनायबो सान बैसाग दान गुवाहाटी पल्टन बाजाराव ट्राइबेल रेस्ट हाउसआव दानाय जादोंमोन। बेनि गायसनगिरि आफादगिरिया रुपनाथ ब्रह्म आरो सेक्रेटारिया बानेश्वर बसुमतारी बिथांमोन। दा फैबाय बाथौ धोरोमखौ गोसार होनांगौ गुबुन गुबुन जायगायाव मिथिहोनांगौ बिनि थाखाय मा खालामनाय जादोंमोन मागोनि 1 अक्ट'आव दिनैनि बे जायगाखौ स्कुल कलेजफोरावहा खुंग्रिनो होनाय जादोंमोन। बे खिन्थु थांखिया जोंनि धोरोमखौ गोसार होनायनि थांखिमोन। उनाव नुबाय बै तारिखआव मागो दमासि फोरबो थायो बेनि थाखाय आलादा मोनसे अक्ट'आव लांनांगौ बे जाहैबाय मागोनि नैथि मंगलबारखौ खालामना होनाय जाबाय। दा बे नैथि मंगलबारा दिनै गोथार सान हिसाबै गनाय जाबाय। आसामा स्टेट हलिडे थांनाय 1917 मायथाइनिफ्राय 1917 मायथाइनिफ्राय फुल फ्लेजेड स्टेट हलिडे हिसाबै गनायना लानाय जाबाय। दा कारना मा? दा बेखौ जों मा साननाय जादों बेखौ आं बुंनो नागिरदों। नोंथांमोना मिन्थिबायना मिन्थिया? सान्दो बावदियानि नामखौ खोनादों नोंथांमोना बयबो? सान्दो बावदिया। सान्दो बावदिया सासे मोजां सेरजा हुनो गोरोंमोन। जोंहा जयदेव बिथांमोन बादि सेरजा हुनो गोरों सासे सेंग्रामोन सान्दो बावदिया। बे आबादबो मावोमोन, बिराद मोजां आबाद मावोमोन। फिथाइ सामथाइ आपेल आंगुर आनारस कमलानि आबाद मावोमोन। सान्दो बावदिया फिथाइ सामथाइनि बागान मोनसे दङमोननो। गोदोनि सल'बाथाफोराथ' बेनो जुनाराबो रायज्लायनो रोंगौ नङा होमबा? दंफां लाइफाङाबो रायलायो। सान्दो बावदिया ओरैबायदि मोजां मोजां फिथाइ सामथाइनि बागान दङ। बे बागाननि सेर सेरजों मा खालामोमोन बै गामिनि सिख्लाफोरा दैमायाव दैसायाव मोनाबिलियाव दै लायनो मोनाबिलियाव माइरं ओंख्रि मैगं सुनो थाखाय थाङोमोन। थांलाय फैलाय खालामबाय थानो सान्दो बावदियानि बागाननि गोमोन गोमोन बे आनारसनि मोदोमनाया फैयो, कमलानि समाव कमलानि मोदोमनाया फैयो। जानो लुबैयो बे सिख्लाफ्रा, खावनासो जानांगोन जायोबा। थिग बेबायदिनो बै लुब जिथु लुबैनायखौ थानो हायैनि सानसेखालि बै सान्दो बावदियानि गामिनिनो आइसागि आरो बैसागि होननाय सानै सिख्लाया सान्दो बावदियानि बागाननि फिथाइ खेनाखौ जाजोबना दोनबाय। बिनि सिगाङाव सान्दो बावदिया नायफैदोंमोन। जे नुदों जे फिथाइया मोनथांखुरा जानानै दोङो, सप्तासेनि उनाव मोनसिगोन। सप्तासेनि उनाव थांना नुहैबाय सान्दो बावदिया बागानाव मोननो गोनां फिथाइफोरा थाइसेबो गैलिया। बेखौ सोरबा सिखावा जाबाय, खावदों बेखौ। बै सिखावखौ आं हमथारनांगोन होननानै बेयो मोनसे सानबाय र' मा खालामनाय जागोन साननानै सान्दो बावदिया सानसेखालि फान सानानै दोनबाय, जे सोंना दोनबाय। आइसागि बैसागिया बै खालिबो थांनानै फिथाइ खावनानै जानो थांबानो जेयाव नांनानै थाबाय। अखानायै फैनानै सान्दो बावदिया नुबाय जे सानै लाइमोन सिख्लाया जेयाव नांनानै दङ फानाव। मा खालामगोन दा? बिसोर मानसिसो। बिसोरनिफ्राय जेखौ बोखारना होनांगौ जानायाव सान्दो बावदिया बे सिख्ला सानैनि मोदोमाव बिलिर बिलिर दाङै दाङै जेखौ बोखारना होनांगौ जाबाय। गबाय, बिसोरो थांबाय। बेनि अखानायैनिफ्राय बै गामियाव मा जाबायनो, बै जे दाउखा दन्दा बुङो गोसोम दाउखाया सोरनिबा उखुम मुदायाव फैनानै गा गा गाबनो हमबाय, गांफोरखौ बुब्राब बुब्राब गाबनो हमबाय। गामिनि बोराय बेन्थ'फोरा रायलायबायनो हमबायनो जे गामियाव सोरबा माबाफोर गाज्रि खामानि खालामदों, गाज्रि खामानि मावदों, बिनि थाखायनो बेबायदि जादों। ओरै जाबाय आरो मा जाखो बेखौ साननानै गामिनि गाहेलाफोरा सानसेखालिनो मोनसे मिटिं खालामबाय। गासैखौबो लिंनानै रायलायबाय आरो रायलायनानै बुंबाय। आक' बे बोरायफ्राबो बिराद गोरोंना, मेल जानायनि सिगाङावनो बुंखाबाय जे जों नैबायदिनि खोथानि थाखाय रायलायनो फैदों। माइरं आलुवा माइरं बयबो गरसे गरसे जानांगोन, खिन्थु जारिना होगोन आरो मन्त्रजों। जाय मानसिया फाखि बुंगोन, नंखाय बुंगोन, खसा खोथा बुङा, बे मानसिया हरावनो उदै दुनानै थैगोन। मानसिफोराथ' गिबाय, माइरंखौथ' जानांसिगोन। बै मेलाव गासैबो फैदों नालाय गामिनि,
सान्दो बावदियानि मोदोमाबो मावग्लुंनो हमबाय आइसागि बैसागिनि मोदोमाबो मावग्लुंनो हमबाय मा जागोन दा सिमान्त लानांसिगोन नङाबा माइरंखौ जानांगौबा आं हराव थैसिगोन सान्दो बावदिया सिमान लाबाय जे ओरैबायदि जाथाय जादों रायजोफोर आङो बेबायदि आइसागि बैसागिया जेना नांनायाव बेबायदि खालामनांगौ जाबाय नोंथ' बिराद गिदिर दाय मावबाय बे आलाइसा सिख्लाफोरनि आखाइ मोदोम मानो दांखो नोङो उद्रायनांगोन मादो उद्रायनो नेमा गैला नेमखौ नांगौ दा मादो उद्रायनो सानसे थांबाय साननै थांबाय सानथाम थांबाय हप्ता थांबाय हप्तासे हप्तानै हप्ताथाम थांबाय हप्ताब्रै हप्ताबा थांनानै दान थांबाय दानसे दाननै दानथाम थांनानै बोसोर थांबाय बोसोर थाङै 12 बोसोर जाबायनो खुनु नेमखौ दिहुननो हालिया माबोरै उद्रायनाय जागोन बेखौ 12 बोसोरनि उनाव सोरगोनिफ्राय मोनसिंसिं बुराया फैनानै मागोनि नैथि मंगलबार सानमोन बै साना फैनानै बुंफैदों जाहैबाय जे बिसोरखौ उद्रायनांगौबा बाद दङ रायजोफोर बाद मोनबा बाद जायखौ जोङो दाउखि बाद फंस्लबा बाद खौलोबा बाद अगर बाद खावालि बाद बुङो बे बाद खेनाखौ बै सानखालिनो फोरोंना गालांबायनो अगर बादजों उद्रायनांगोन रायजोफोर बिसोरखौ अब्लासो बियो प्रायश्चित्त जागोन गोथार जागोन बै समनिफ्रायनो बै साना गोथार बाथौ सान गोरोन्थि जागोन नामा स्कलारफोर दिहुननांगोन जों रायज्लायनांगोन मानिनांगोन दा बेबायदि दा बेखौनो जों एस्टाब्लिश खालामनो हानांगोन जोंनि माबायाव लाबोनो हानांगोन हायोबा मोनसे बियो रोखा मोनसे जानानै थागोन दा बेबायदि दिनै फरायसा फरायसुलिफोरा स्कुल कलेजाव खुंदों थुनलाइ सोरजिगिरि बोरलि बोराय बोरलि बुरैयानो सोरजिदोंमोन होननानै बोरलि बोराय बोरलि बुरैनि मुङाव मा खालामदों खुंग्रिदों हारसाफोरा बुङो सरस्वती सर माने अभ्यास स्तुति माने आवरायनाय सरस्वती सरस्वती नाम मदायजो गैया आलादा धुनिया मोजां सिख्ला खासे हांसो राजायाव जनानै आखायाव बिना लानाय बेखौनो सरस्वती होनना बुङो आरो सनातन धर्मनि मानसिफोरा खिन्थु जोंथ' बुजिया जों बबेबा आथिं जादों बर'फोराबो एकदम फाइलां गानहोनानै सरस्वती बिमा होननानै फुजिदोंमोन दा बे सरस्वतीया जाबाय सर' माने सर' खालामबाय थानाय स्तुति माने आवरायनाय नों सर' खालामबाय थायोबा आवरायबाय थायोबा नों लेखा गोरों जाखागोन आरो हांसो राजाया मा मिथिगौना मिथिया हांसो राजाया हाब्रुआव खुस्रि जायोब्लाबो बे खुनुदिन हाब्रुखौ जाया फरायसा फरायसुलिफोरखौ बुंदों हांसोआ जेरैबायदि हाब्रुआव गावनि आदारखौ खननानै जायो बेबायदि नोंनि बिजाबाव गाज्रि बाथ्रा दङोबा बेखौबो नोंसोर लानो हादों मोजां नोंसोरल' ला होनदों बेनो सरस्वती फुजाया दा जोंनि बेखौ बोरलि बुरैया थुनलाइ सोरजिदोंमोन होननानै थुनलाइनि बिगोमा ओरैनानै फरायसा फरायसुलिया खुंग्रिदों जाहाथे जोंनि गुरुजोखौ खुंग्रिनांगौ बे गिबियाव जों 1 थारिखआव खालामबायना स्कुल कलेजाव बे दिनैसिमबो फैगासिनो दङ दायो दा जेन जाथों जों बाथौ गोथार साननि बन्द मोनबाय स्टेट हलिडे बर'फोरा बाथौइजिम लिरनो हासिगोन बाथौआ नोंथांनि धोरोमा मा होनबा जों हिन्दु लिरनांगौनि खोथा गैलिया बाथौइजिम लिरनो हासिगोन जोङो बेबायदि दा लासै जोङो बियो सेन्ट्रेलनिनो हलिडे मोनसे जाहैनो हागौ जों नै दिनै बागुरुम्बाखौ लानानै थांदों दा बेबायदि जाहैनो हागौ दा बेखायनो जा गोदान माखासे स्कलारफ्रा मावनांगौ खोथा दं जा बिथां नाथा लिरगोन हयथ' बिनि थेसिसआ मोनसे समाव गनायजानाय उनाव बिथाङा डक्टरेट मोनगोन जोंनि गेजेराव फैनांगौ जोंनि मानसिफोरा खुनुदिन सोङा आमुगा मा जायो होननानै सोङा डिब्रुगड़निफ्राय मनालिसा सयकिया सासे साहित्यिक आंनि न'सिम थांदों धर्मनि खोथा सोंहैदों 87नि 2 मार्चनिफ्राय जानाय आन्दलननि खोथा सोंहैदों आं आन्दलननिबो फरायसा समाव दैदेनगिरिमोन जिल्लानिबो सासे आङो लिडारमोन गजेन हाज'वारि थानाय समाव देबनाथ बसुमतारी थानाय समाव बिनि सिगाङावनो आं बिक्रम बसुमतारी उदालगुरिनि जा महेश्वरमोन थानाय समनिफ्रायनो आबसुआव दङमोन
मनालिसा सखिया सोंहैदों जोंनो खोथाफोरखौ दा जों बिथां नाथा सोङोब्ला जोंनि धोरोमनि खोथा खोनाखौ बिथांनो बुंनो हानांगोन जोंनि धोरोमा गुबै धोरोम बै समनिफ्रायनो फैनाय जों बुंनो हानांगोन अब्लासो बिथाङा रिसार्चआव बिजिरनानै बिथाङा हयथ' लिरख'गोन बे जारिमिनारि जानांगोन बेबायदि दा बेखायनो जों माखासे खोथाखौ मिन्थिनांगोन लिरनायाव लाबोनो हानांगोन बेबायदि दा आं गोलाव बुंलिया आंबो थांगोन नोंथांमोनजों सम मोनबा फैफिनगोन रायलायगोन खिन्थु नोंथांमोना साननाङा नोंथांमोननि बियाबाव जे गोरों गैया बेखौ साननाङा जोंहा नै हरसिं दङ बिथां जोंहा लिबिरि दङ नोंथांमोननि आफादगिरि बिथांमोनाबो हयथ' बेसेबां रोंगौ आं मिथियाब्लाबो बिथांमोना जिल्लासिम जोंनो माखासे खोथाफोरखौ फोरमायो बिथांमोनाबो रोंगौ जाजोब्बाय स्टाडि खालामबाय खिन्थु माखासे बिजाब जों फरायनांगोन स्टाडि खालामनांगोन गावबो लिरनो हानांगोन लिरनांगोन सुजुनांगोन बिराद गोथौ जायखौ खारबजनिन इउनिभार्सेल खुनबाय खालामनो थाखाय जोङो जोंनि माखासे बिजाबखौ इंराजियावबो लिरनांगोन असमियाव लिरनांगोन होनबासो बेखौ खारबजनिन माने बयबो गनायनानै लानाय जोंनि बाथौ धोरोमखौबो गुबुनाबो लानो हानांगोन नाथाय जोङो मोनसे गुबै खोथाखौ जों बुंनो हानाय थानांगोन जों गुबुनखौ खिन्थु आसारि फोरोंनो हानाय नङा गुबुन हारिनि मानसिया धोरोम लायोबा बिनि उनाव आसारिया जोंनि बाथौआरि बर' मानसियानो जागोन सोरबा हरथिं जानांगोन सोरबा जोंहा लिबिराम जानांगोन बेखौबो जों लाखिनांगोन बेखौनो मा बुङो पलिटिक्स राजनिति होनना बुङो बेखौनो नङा होमबा बयबो राजनिति बयहाबो राजनिति थायो महाभारत कुरुक्षेत्रनि दावहाया राजनिति नङा नामा राजनितियानो महाभारत रामायण लिरनाय मानि थाखाय हा होनाय होयि कौरब आरो पान्डबनि हा होनाय होयिनि सायावनो हा सेलायनाय बेनोथ' राजनिति दा बे जों न'खरावबो राजनिति खालामनांगौ खालामो खिन्थु मोजां राजनिति खालामनांगोन नङा होमबा गथ'खौ माबा मोनसे खामानि थिननो थाखाय राजनिति खालामनांगोन बबेबा खामानिखौ मावनो हाया जाफ्लाना होना गथ'खौ मावहोनो हानांगोन आं बेखौ हानाय नंलियालै नों मावस'लाय बेनो राजनिति जोंना गाज्रिखौसो मिथिगौ उदालगुरि हाथायाव हांसो मासे फाननो होबाय गावनि फिसायनो हांसोखौ फानना फैबाय बियो 250 थाखायाव फाननानै 40 थाखाखौ बुग्रि दंफां गुदियाव फाननाय बे लोंग्रायाव फाननानै लोंनानै फैबाय नाव बिसिं सिगाङाव बुंबाय जों दिनै मेल्ला हांसो ओंखारदों दामानो गैथारा 220 ना 210ल' मोनदों थारमाने 40 थाखाया लोंनायाव थांबाय बेखौ हिसाब होलिया नंगौना नङा बे जाबाय राजनिति दा बेखौबो जों रोंनांगोन खिन्थु जोङो मायाव बाहायनांगोन न'खराव बाहायनांगोन खायफा नांगौ समाव दा बेखायनो नोंथाङा जुदि गाहाम माहाजोन जानांगौब्ला खाना जानांगौनो सासे मोजां दाहोना जानांगौबानो बेंगा जानांगौनो आगोलावथ' माहाजोन आरो दाहोना थायोमोन नङा होमबा माहाजोनफोरा दाहोना लाखियोमोन जों मा मोनोमोन बै मोजां नङालै बियो बोसोरसेनि थाखाय थाखा फैसा लांखांनानै बियो 6 दानसो जाबानो खारखोमाबोयो मोजां दाहोना नङा आंखौ खायफा बुंगोन बे माहाजोना मोजां नङालै मावबाबो मावनायखौनो नुवा बियो दाहोनाफोरखौ रायबाय थायो बिनावलाय सोर दाहोना थानोलै नङा होमबा बेबायदि खिन्थु नों मोजां माहाजोन जानांगौबा मा होनो दाहोनाया जुदि ओरैनो मथेबा जिरायना दोङोब्लाबो नुदोंब्लाबो नुयि जाना फैनांगोन नुनाय जाबाथ' नों रायफ्लांगोन ना माने जिरायबाय थादो आख' दाहोनायाबो मा जानांगोन मालिका आं बाजाराव थांनोसै नोङो बै दंफांखौ सिनना दोनदो बन खोनायै जानांगोन एकदम आमखि सुखा गोनां मौ सिननानै बिराद गरम फैनानै नुबाय सिनाखिसै मा बनखौ सिनाखिसै नामा होनबा आं खोनायाखिसैलै मालिक नङा होमबा दादैबा दादै आदैबा आदै दा बेखायनो होमबासो बे 12 मासखौ थानो हागोन ना बन्द'बस्त जानाय खोनाखो होमबाना बुंसिगोन बे मोजांलै दाहोनाया बेयो खारखोमाया बोसोरखौ बैजोबखायो आरो माहाजोनाबो नाम मोनसिगोन बिराद मोजां माहाजोनलै बियो दाहोनाफोरखौ मोजां बाहायनो रोङो दा बेखायनो जोङो मोजां न' बेंनांगौबा जोंनि गथ'फोरखौबो खिन्थु बिराद बाराद्राय टाइट खालामनाङा बिमा बिफाया बाराद्राय जरै खानाय बान्दोखौ बस'नो हायो मिथिगौ ना दा बै खुन्थायाव जुदि मोनसे गन थसे बिराद टाइट खायोबा बेखौ गनखौ नारनाबानो बे थबस्र' जगोन फागाया खिन्थु ढिलायै खाना दोनलाय नुनायाव जि ढिला बेखौ बोबाबो गुदनिफ्राय बरननो हाया बस'नोबो हाया नङा होमबा बिनिफ्राय गावनि गथ'फोरखौ खाखन सामलायनो थांबाबो बिराद टाइटद्राय जानाङा दै
एकदम बुगोन सुगोन बुनाय आरो जोंनि बर' बिमाफोरा मादो बुयो मिथिगौ ना प्रथमाव हासिबदो बुगोन होनना बुङो हासिबदो नंगौ ना हासिबदो बुनो होनना बुङो बिराद गाज्रि रायो बुंनाङा जे बाबा नों बेखौ मानो मावदों मावनाङा दे नङा होमबा मावनाङा जोंनि बिमाफोरा लेखा फरा रोङामोन नालाय एकदम रागायानो साव थायो हासिबदो बुगोन होनना बुङो बिमाया लोगोफोरखौ लानानै हिसान सोंबाय थादो बिफाया बुंनोसै आं खबायाव थांनो दे आयै थांनायल'सो जा नङा होमबा खिन्थु बेखौ बुंनांगौमोन मा बाबा बाजारु गारि मटर होंगो दोगो जागोन गारि लामा एरखे एरखे थांदे बुंनांगौमोन नङा होमबा बिमाया बेखौबो जों सोलोंनांगोन जों खिन्थु बेखौबो सोलोङाखै खायफा गोबां बाथ्रा सोलोंनांगौ दङ जोंनि लेखा गोरों जाहा बिमा जागोन सिख्लाफोर बिराद खोथा सोलोंनांगौ दङ दा बिसोरखौ जोङो मिन्थिहोनो हानांगोन बेबायदि दा बुंबाला ओंखारलांबाय थायो बुंबाय थालिया नङाबा ओइ बिथाङा बिराद गोलाव लेक्सार होयोलै बिथांनि लिंनांलिया होनगोन सोरबा मिटिङाव रायलायबाय टिउसन सरखारखौ लाबोनो दे ओइ बिथाङा बिराद गोलाव लेक्सार होयोलै लाबोनांलिया जोंनि बिदि दङ माखासे हारसाफोर सासे जोंनिनो लोगो सासे माबा दङ बिराद गोलाव लेक्सार होयो आरो खोनासंनो बालायलायो लिंनायालाय बेखौ ओरै बुंगोन आरो खोनाजोबाबो बिराद गाज्रि नङा होमबा मासे जिबौखौ खुगाखौ आन्था लान्जायखौ आन्था नुबा खिन्थु बे जिबौखौ नायबाय थानो लुबैयो ने बेसेबा गिदिरमोन जिबौआ खुगाखौबो नुलिया लान्जायखौबो नुलिया दा बेखाय आंबो मा रोंगौ रोङा मिथिलियासै बुंजोब्बा लिंनाय नङा नोंथांमोननियाव फैनांगोन आङो माब्लाबा फैबोगोन धोरोमनि खाथिर नङा होमबा दा बयनिबो नोंथांमोननि मोजांनि थाखाय आफा इसोरा नोंथांमोनखौ बोर सारस्रिथों जोंनि गेजेराव मोजां रोखोमै सान्थि लाबोथों बेखौनो आं मिजिंथिबाय आरो लोगोसे बयबो जाहाथे मोजां मोजां न'सिम सहैफिननो हायो आफा इसोरनि खाथियाव आंबो आर'ज थाबाय आंनिबो आरो आंबो जाहाथे सहैनो हायो इसोरनि खाथियाव आर'ज थाबाय आं बेखौनो बुंनानै आंनि माबाफोर गोरोन्थि जानोबा बेखौ निमाहा बिनानै इसोरनो फोजोबबाय खुलुमबाय